खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ मिरु एबसुनि खौरां मेल 1 मेआव दतमा थुलुंगाफुरियाव बड'फानि थैनाय सान फालिनो लाहार फाहार एबसुआ बड'फानि थैनाय सान फालिनाय हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बाहागो लाफैगोन। गोजोन गायसननाय आरो जौगानायनि थाखाय बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंजोबनांगौनि थाखाय 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीनो मोनफ्रोमबो हारि माहारिजों लोगोसे साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ भट होनो खावलायदों एबसुआ। दरं उदालगुरियाव हाग्रामा महिलारिया इनडाइरेक्टलि एबा आन्दोयै एनडिएखौ मदद खालामदों। बे खोथाया ओंखारदों बिथाङा जे बिबुंथिखौ होआ मानो होनना। लोगोसे एबसुआ हाग्रामा महिलारिखौबो क'क्राझार लकसभा बियाबाव एनडिए दोलोनि बिजाथिखौ मदद खालामनो खावलायदों। बाक्सा जिल्लानि सिमला पुलिसा गान्जाजों लोगोसे 2 गान्जा फालांगिरिखौ खादों। सिमला बाजारनिफ्राय सिमला पुलिसा सेबनानै गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे 2 गान्जा फालांगिरिखौ खादों। खाजानाय 2खौ बरबरि जार बस्तिनि लंकेश्वर बसुमतारी आरो पाटासार कुसि निमुवानि अन्जन कलिता होनना सिनायथिनाय जादों। बिसोर 2खौबो सिमला पुलिसा गावसोरनि जिम्मायाव लानानै सेबगासिनो होनना मिथिनो मोननाय जादों। सोनाब बेंगलनि आलिपुरदुवार रेल स्टेशनाव सासे बर' उन्दै हौवा गथ' बोखांदों। उन्दै गथ'आ गावनि बिफानि मुंखौ अगा बसुमतारी आरो गावनि मुंखौ केपि बसुमतारी होनना फोरमायदों। उन्दै गथ'आ रेलवे पुलिसनो फोरमायनाय बादिब्ला गुवाहाटीनिफ्राय रेलजों थांदों। आलिपुरदुवार रेलवे स्टेशनाव रेलवे पुलिसा बोखांनो हायो उन्दै गथ'खौ। सोरबा बे उन्दै गथ'खौ सिनायथिनो हायोब्ला कामाख्या रेलवे पुलिसजों फोनांजाब खालामनो खावलायदों। क'क्राझार जिल्लानि फकिराग्रामाव जिएसपि दोलोनि बिसायख'थि फोसावदिं मेल। बर' नङै सुबुंफोरनि गेजेराव गामि गामि थांनानै जिएसपि दोलोनि बिजाथि बिनिता डेकाजों लोगोसे नबकुमार सरनियानि बिसायख'थि फोसावदिंनाय। देरहाब्ला बड'लेण्डनि हेंथायै बाथ्रा बुंनो जानजि खाफ्रादों जिएसपि दोलोनि बिजाथि बिनिता डेकाया। 2014 मायथाइयाव जेरै नबकुमार सरनियाया देरहादोंमोन बिनिख्रुइ बांसिन भ'टआव देरहागोन होनना आं सान्दों होनना जिएसपिनि बिजाथि बिनिता डेकाया बुंथियो। लोगोसे रायजोनो मा मेसेज होगोन होनना खौरांगिरिनि सोंथियाव बिनिता डेकाया बुङो दि रायजोनो आं बे मेसेजखौनो होगोन जे जोंनो बड'लेण्ड नाङा। मख'नो गोनांदि फकिराग्राम ओनसोलनि सितला, बिनासारा, मिलन बाजार, कसुखाता, कदालथ'आ, बासबारि बायदि बायदि ओनसोलाव भटार्सफोरनि गेजेराव हाबनानै भट होनो खावलायो नबकुमार सरनियाया। गलाघाटआव दिनै सासे सुबुङा गोबौ हाथियारजों 2 सुबुंखौ गाग्लोबदों। बे जाथाया दिनै गलाघाट जिल्लानि कुमारपाटी ओनसोलाव जादों। रायजोनि रैखाथिनि थाखाय गोबौ हाथियारजों गाग्लोबनाय दुथांनि सायाव पुलिसा गुलि गावनो गोनां जायो। गोबौ हाथियारजों गाग्लोबनाय दुथांखौ बाबा सियाम एबा बाबा होननानै सिनायथिनाय जादों। दिनै एबसुनि बानजायनायाव क'क्राझार जिल्ला बनरगाव खाग्राबारि गेवलां गेलेग्रा फोथाराव 18थि कमल कुमार ब्रह्म देरहासात बान्था गथायनाय हाबाफारिया जानानै थाङो। बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार मोननानै उथ्रिसार जानो हानाय टप 10 फरायसाफोरखौ एबसुआ मान बावदों। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बाहागो लायो। टप 10 मासियाव जायगा आवग्रिनो हानाय सा 13 फरायसाफोरनि मुं फारियै कमलास गयारि, गहपुर बड' हाइ स्कुल बिस्वनाथ, देरहासार बसुमतारी, माक्रा एचएस स्कुल बिजनी, बिशाल स्वर्गियारी, जयभद्र हागजेर बड' हाइ स्कुल बाक्सा, प्रियंका कछारी इउएन एकाडेमि क'क्राझार, हेलिना बर' फुंबिलि सोलोंसालि दुवारकुसि तामुलपुर, निजोम बर' बाथौ आश्रम एचएस स्कुल बाक्सा, नयनमणि बसुमतारी बाथौ आश्रम बरिमाखा बाक्सा, हादुंगोरा बसुमतारी जोंमा आरबिएम एचएस स्कुल बिजनी, रैरुब बसुमतारी सानजारां बर' फरायसालि बाक्सा, भुमिका गयारि हाथरखि फरायसालि सालबारि बाक्सा, लिपाम बर' फुंबिलि सोलोंसालि दुवारकुसि तामुलपुर, मरमि गयारि सालबारि एचएस स्कुल सालबारि बाक्सा, मिरसोरां नार्जारि जिके एकाडेमि दतमा क'क्राझार। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।